बरायबाय गासिखौबो दिनै बे गोदान भिडिअ'आव आङो बे चेनेलखौ आंनि बे प्रेटिसन प्रेजेन्स चेनेलखौ आङो 2019 मायथाइनि नभेम्बर डिसेम्बर दानाव बे रिएक्सन भिडिअ'जोंनो जागायजेनदोंमोन। बेनि उनाव आङो ब्लगखौ जागायदोंमोन आरोना। ओमफ्राय दिनै गोबावनि उनाव आङो रिएक्सन भिडिअ'खौ खालामफिननो थाखाय सानदों आरो दिनै बे रिएक्सन भिडिअ'खौ आं खालामनो नागिरदों आरबि प्रडाक्शननि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ दाखालिसो ओंखारनाय बेखौ आङो रिएक्सन खालामनो नागिरदों। आसा खालामो नोंथांमोना नायलांबाय थागोन। अब्ला आं भिडिअ'खौ जागायनायनि सिगां बिनि डिसक्रिपसनखौ एसे नायनि माने सोर सोर दं कास्टिंआव आरो सोर सोर दङ बे टीमाव बेखौ आं एसे फरायना होनि। जोंहा कास्टिंआव दङ लिंसार आरो मनालिसा आरो भकेल्स माने जेनेबा सिंगार जाहैबाय खनसाय आरो मिउजिकआव दङ दाहार बेन्डआनो बानायदों मिउजिकखौ। रेकर्डिं मिक्सिं आरो मास्टारिंखौ खालामदों सेम स्टुडिअ साम ना सेम बेखौ आङो मिथिला जायखिजाया साम स्टुडिअ। ओमफ्राय डाइरेक्सन अफ फट'ग्राफिया दङ अरुप गयारि, डाइरेक्टरा दङ सं बसुमतारी आरो करिय'ग्राफियाव दङ मन'ब्लाबलि ब्रह्म आरो मेकआपआवबो मन'ब्लाबलि ब्रह्मआनो। ओमफ्राय एडिटिं एन्ड कालारिस्टआव दङ अरुप गयारि आरो प्रडिउसाराव दङ वान एन्ड अनलि आरबि माने रिया ब्रह्म। दा जोङो बे मिउजिक भिडिअ'खौ नायग्रोनोसै। इन्जुर खेबलु खेबलु मिउजिक माबानि मुङा भिडिअ'नि मुङा इन्जुर खेबलु खेबलु ड्रन शट बरिया। Monalisha. Wow. New look. These are other new look. What a quality boria. Porque na mudah kamu mudah koreografi ada. Attitude. Wow. Oh, mana yang dia boleh cakap lagi tentang mana? Nice shot, mudah shot. Ini sampai dulu, ini saya ada tuh. Wow. Dia belum tahu nah. Wow.
Oh, दासो सोंबाय माने बियो उन्दैनिखौ दासो सोंबाय जा ओमफ्राय एक्टरा सिनायखादोंमोन जेनेबा आदसा वाह जादों produced by Ria Brahmo क्वालिटिया गोबां इमप्रुभ जाबाय जोबोद मोजां जादों भिडिअआ आरो जेनेबा मिउजिकखौबो मोजां मोनदों दाहार बेन्डनि आरो सिंगारनि मासाबो मोजां जादों आरो माबाजों लिंसारजों मिलायदों आरोना बेनि जा केमेरानि माबाया क्वालिटियाथ' जोबोद मोजांखा आरो बे लाइटिं होनायफ्रा जोबोद मोजां जादों आरोना बेनि उनाव करिय'ग्राफिखौबो मोजां मोनदों आङो आरो स्ट'रियाबो बेबायदि मोजाङानो माने उन्दैयाव बेबायदि लोगो मोनलायदोंमोन नाथाय जेनेबा बिदि केरियारफोरनि थाखाय गावस्रालायनाय जाबाय आरोना ओमफ्राय बेलेगाव फरायहैबायफोर जानो हागौ बेनि उनाव गोबावनि उनाव जेनेबा फैबाय साख्रिफोर लानानै उनाव बियो एक्टरा सिनायखादानो एक्ट्रेसखौ खिन्थु एक्ट्रेसआ सिनाय मोनाखै उनाव दा सिनायलायबाय बेबायदि आरोना स्ट'रिया जोबोद मोजां जादों आरो लिंसारा जि मिउजिक भिडिअ बानाया मानो बेनि जा लिपसिं होनायखौ जोबोद मोजाङै खालामो जोबोद गोरोबहोनानै खालामो आरोना पारफेक्ट मोनखायो आरो बेनि एक्टिंफोरा एक्सप्रेसनफोरा जोबोद मोजां जाखायो दा आरो बिथाङाथ' गोदान निउ लुक लादों दारि लालायनाय साउथ इन्डियानि बायदि जोबोद मोजां मोनदों आरो खानाय खान्दा दारि लानायजों आरो बडियाबो जोबोद फिट जाबाय आगोलनिसाय जोबोद समायदों आरो जेनेबा क्लासि लुक नुदों आरोना क्लासि आरो बे मनालिसा एक्ट्रेसखौबो जोबोद समायना नुखादों बेखौ आङो मावनो दांनो हागौ मिउजिक भिडिअनिफ्रायसो नुदोंमोन ओमफ्राय दा बिथाङाबो गोबां दावगागासिनो बर'नि मिउजिक भिडिअआव जोबोद मोजां मोनदों नायनानै आरो समायदों बेनि उनाव मेकआपआबो मोजां जादों ग्रोब जादों आरो अरुप गयारि बिथाङा बे आरबि प्रडाक्सनावनो खेबबाय थाखायो माने आङो मिउजिक भिडिअ नायबाथाय सब नायखायो आरोना सोर खेबदों मा मादों ओमफ्राय अरुप गयारिया बेजोंनो थाबायखायो ओमफ्राय मोजांखा आरोना मोजां जाखादों सलिड ओंखारदों बेनि उनाव मा दंबावो अभारअल आङो मिउजिक भिडिअखौ बेखौ मोजां मोनदों जोबोद मोजां मोनदों नायनानै आरो जेनेबा क्वालिटिफोराबो दामा हिटखा 4K नालाय जोबोद मोजां मोनदों जोबोद साबजाथाव मोनदों नायनानै ओमफ्राय आसा खालामो बेबायदिनो मोजां मिउजिक भिडिअखौ नुनो मोनबाय थागोन होननानै अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै फैगौ समफोराव आं गुबुन मिउजिक भिडिअ बा शर्ट फिल्म भिडिअफोरखौबो रिएक्सन खालामनोसै आसा खालामो नोंथांमोना नायलांबाय थागोन अब्ला बेखिनियानोसै थेंक इउ